खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ दानो बयनिसिमबो आंनि भिउवार्सफोरनिसिम दानो बे समाव बावहरनाय जाहैबाय। दा आंनि मुङा जाहैबाय जनत नार्जारि आरो आंनि चेनेलनि मुङा जाहैबाय जनसन नार्जारि ब्लग। दा आं दिनै बे ब्लगनि गेजेरजों मोनसे दुखुनि मोनसे ब्लगसो बानायनो सानदों। मानोना दिनैनि साना जोंनि थाखाय जोबोद दुखुनि सान। मानोना दिनैहाय जोंनिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 12 नं निसिमानि सिङाव थानाय नर्थ गान्दाबिल गामिनि जोंनिनो बिदा गेदेर बिनन्द इसवारि बियो दिनै अराय समनि थाखाय गावनि सानै अनजालि बिसा आरो गावनि अनजालि बिसा आरो गावनि आंगोनि आंगो बिसिखौ अराय समनि थाखाय बे संसारनिफ्राय बिदाय लानांबाय। दा बिनि माखासे बै सैनांनाय दुखु दाहा बेमार आजारफोरखौ आं बेयाव एक्सप्लेन खालामनो सानाखै। मानोना बियो दिनै अराय समनि थाखाय बियो बे बुहुमनिफ्राय बियो गुबुन रायजोआव थांबाय। दा बिथांनि बेबायदि अबथिराव जिउ गोमानायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद दुखु दाहा फोरमायनाय थादों। बेबायदिनो दुखु खस्थ'नि खांनायजों बियो दिनै गेदेर मानसि जानो हादों आरो बेबायदि अबस्थायाव फैनो हादोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनै बियो गोबां समनिफ्रायनो गोब्राब बेमारजों भुगिनानै दिनैहाय बेबायदिनो बियो जोबथा अरायनि थाखाय गावनि बिसि आरो गावनिनो आंगोनि आंगो बिसा सानैखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय जानगाराव थांबाय। बेनिखायनो आं बे आदानि दुखु खस्थ'खौ आं बारा एक्सप्लेन खालामनो सानाखिसै। नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजोंनो आं एसे फोरमायनो सानबाय। नोंथांमोना गोसो दंब्ला नायलांदो। गामिया जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय 12 नं निसिमानि सिङाव थानाय नर्थ गान्दाबिल गामिनि बिनि मुङा जाहैबाय बिनन्द इसवारिमोन। दा आदाया अरायनि थाखाय बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। दा बिनि दुखुआव जोंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै दुखु मोननाय फोरमायबाय। मानोना बियो दिनै अबथिरा बैसोआवनो बियो बे संसारनिफ्राय रुंसारि जानांबाय। गोबाव समनिफ्रायनो दुखु दाहा बेमार आजारजों नाख्रेबजानानै हालाय हाफाय गोबां रां खरसा खालामनायनि गेजेरजोंबो दिनै आदाखौ बासायनो हायाखिसै। बिनि खाफालनि लिरनाय होनना जों बेखौ साननांसिगोन। मानोना गासैबो जोंनि खाफालनि लिरनाया इसोरनि सायावसो सोनारो। बेनिखायनो बे आदानि दुखु खस्थ' दिनैनि बे अबथिराव जिउ गोमानायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आदानिसिम हाजासे आरो दुखु मोननाय फोरमायबाय। आरो बेजों लोगोसे आदानि जिउमाया सोरगो रायजोआव आफा इसोरजों अराय सम लोगोआव आलो गोजोनै थाथों। आरो हायाव थालांनाय गावनि अनजालि गावनि बिसा सानै आरो गावनिनो आंगोनि आंगो जिउनि लोगो बिसि बाजैखौ बियो बे बुहुमाव अरायनि थाखाय बियो नोजोरथिबाय थागोन होननानैहाय जों आसा थाबाय। थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बे आदानि दिनैनि जे रुंसारि जालांनाय बिनि माखासे भिडिअफोर फुटेजफोरखौ आं नोंथांमोननो सुंद'यैब्लाबो माखासे मेथाइफोरनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो सानबाय। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आं बादि दुखुथिया बे सुबुंनि बे चेनेलखौबो नोंथांमोना निसय साबस्क्राइब खालामनो हागोन ना आं निसय नोंथांमोननि सायाव गिदिर फोथायनाय थाबाय। बेनिखायनो जोंखौ सहायगिरि इसोर दङ। बे सहायगिरि इसोरा जोंखौ सहाय होथों आरो जों सहायगिरि बे न'खरनिफ्राय लानानै जोङो बेनि थाखाय थामथिम जानाय माबाफोरखौ जोङो बेखौ दोनहैनो हायो आरो थाबैनो हायो। जों बे थाखाय इसोरनाव जोङो आर'ज गाबनो। बेनिखायनो जों दिनैहाय जोंनि लुथ्रेन जि हुदा बायदि आफा जिउआ नों दानाय बिफानि आखायाव थांफिनबाय आरो बे गावनि मावनायनि मोननांगौनि बान्थाया नोंनि आखायाव थाबाय आरो जों बेखौ जेबो बुंनांगौ आफा। बेनिखायनो आफा आरो नैबे समाव आफा नोङो आफा बुंनाय बायदि आफा मानसि हाजों दाजागोन हाजोंनो गोरोबगोन आरो सानसे समाव थामथियाव आफा बे हाजोंनो हानिफ्राय जे सिखारगोन होनना बुंनाय बायदि दानो आफा जों बेखौ हाजोंहाय जों बेखौ जों हमलांसिगोन। बेनिखायनो आफा जोङो जेबो गोहो बोलो गैया आफा गासैबोनि आखायावसो आफा। बेनिखायनो बेखौ लांनायसिमबो बिसोर लांनोबो जोंहा बोलो गैया जोंनि अनगायै। बेनिखायनो जोंखौ सहाय होदो। जोङो बे लांनानै आरो बे न'खर दुखु जानाय न'खर माने आफा नोङो दुखुनिबो बिफा सुखुनिबो बिफा गासैबो बिफा दे नोंनि दे आफा आफानि बे समाव जों हासिगोन। बेनिखायनो जों
माबा जोंनि बेजों दैखो